लोगोफोर, जोंहा माया थास' बिबारखौ सायगासिनो दं। दहायो ए, गोरलैफोरा बोरि माखौ इयो? माबादोंमोन ना बायदोंमोन। नै लोगोफोर, बयलारजों जागोन। जोंहा बाबुमोना खानैबो गेलेयो आरोना। सासेया माबाखै दाउ बयलार हमबाय दङ, ओमफ्राय खासेया सैमाखौ होसोगासिनो दं। बिदिनो आरोना बिसोरनिया। फोर मोनाबायबो, साना निला निला नुजोब्बाय आरोना। लोगोफोर, बेखौ बिसिनांगौनो। दे बेनो बोफ्र। नै केकआ बेनो आरोना, बेखौनो जाहांदो। बे नों मा मा जानोबा? लोगोफोर, दामानि लाइनाबो थांबाय आरोना। लोगोफोर, मा होनोथाय माबा बेयो थारमाने माबा ओइ गाइखेरजों खामनाया माने थांबाय। लोगोफोर, नै लोगोफोर, सुगासिनो दं। आंनि। बयलार। मानोलै गोनाखौ जायालै, लेथ्रा नुयो लुनानैनो नोङालै। लान्थि गासिबो थाजोबदों। सुवालासिनो बोनाङा, रोदा ओंखारो। नै लोगोफोर, बयलारा बे दाखांबाय आरोना। ओमफ्राय नै आथिं, जोंहा आथिंखौ जायानो। नै लोगोफोर, बिखाया बारा गोदोर नङामोन आरोना, ओरैनो मिडियामनिमोन। ओमफ्राय बेखौनो फुथारनाय जाबाय जानो लुगैना। हेलौ गाइसफोर, आं आंनि भिडिअखौ दानो फोजोबथ'नो हाया, मानोना आङो दा जानायखौबो खोन्थिगोन आरोना। ओमफ्रायो 10थासो जागोन ना। टेस्टि। नै लोगोफोर, बयलार बेदरा, ओमफ्रायो नैयो जाबाय खान्थाल बेगर आरोना। खान्थाल बेगरजों थास' आथिंजों जानो नागिरदों आरो बेयो थास' बिबारजों बयलारजों जानो नागिरदों आरोना। नांखादायो हालायाखै। लोगोफोर, थास' बिबारा मोनबाय आरोना। आं दानाहाय एरबाय। एरद।